जायनि जुनै जोङो बर'फोरखौ होनगासिनो दङ, बुजिनांगौ दं, अनेक खोथा दङ। ओंखायनो बिसोरो थांनाय बारावथ' रायलायाखिसै, रायलाया मारैनो बिसोरो बनसु दानानै गोदान लामाजोंनो जोंथ' नुहरथारबाय जे बड'लेण्ड स्टेटआथ' जाला जाया मोनसे जाथि कमिउनिटिनि मुङै, जायनि जुनैनो जोङो नैबे दुवार ओनसोलखौ जन्म होनानै दा प्रत्येक जाथि कमिउनिटिखौ ज' ज' लानानै जों आवगायनो सानदों आरो जोङो 100% जोङो रायजोखौ जेरैखियाव मोनगोन आरो। धन्यबाद। दा प्रथमावनो गोजोनथोंसै, खुलुमबाय। दिनैहाय जोङो मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि गथन खालामनायनि जुनै बेवहाय ज' खालामदोंमोन आरो बियो अलमस्ट जाफुंबायानो। बे चिरां जिल्लानि हेडक्वार्टाराव फरेस्ट बांग्ला सिङावहाय बाथ्राया जाहैबाय, जों आगोलनिफ्रायनो मोनसे जिनिसखौ प्रसार खालामबाय थादों जे 2027 जानुवारि 2020नि उनावहाय कम्प्रिहेन्सिभ फाइनान्स सलुसन जाखांनायनि उनाव बड'लेण्ड स्टेट डिमान्ड हुदा जोङो सालिजारि खालामजोबनानै मोनसे गोदान रोखोमै दुवार ओनसोल होननाय नामाखरनजों जोङो रायजो राजाफोरखौ प्रसार खालामबाय थादोंमोन। दा बियो बिनि फलस्वरुबै दिनैहाय जोङो डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंनाय जाबाय। बेहाय जोंनि आदा कमल सिं नार्जिनारि चेयारमेन हिसाबै आरो जोंनि चिफ एडभाइजार माने मा होनो कनभेनर हिसाबै प्रदिप ब्रह्म आरो लोगोसे गोबांनो जोंनि धर्मिय संख्यालघुनि मानसिफोर, बे जाहैबाय साहेब आलिमोन, बिथांमोननि ज' लाजोबनानै जोङो इनक्लुसिभ मोनसे गतै जाति भाषाखौ लाजोबनानै जे जोङो परबर्ति समायाव गणतान्त्रिक भाबे भारतबर्षजों जुजिनानै बा जोङो माने मोनसे मुभमेन्ट गणतान्त्रिक भाबे गान्धीजिनि नितिजों थांनानै बे एलेखा जोंनि गोबाव समनिफ्रायनो जे बुहुमनि गांनाय उखैनाय आलादा रायजो मोनसे सोरजिनायनि माने भारतनि संबिधाननि सिङाव बेखौहाय जों जाफुंहोनो जुनै दिनै जोङो बे कमिटिखौ दाफुंनाय जाबाय। आरो जों आसाबादि परबर्ति समायाव जोङो निस्सय पाब्लिक रायजो राजानिसिम लांगोन, बे जिनिसखौ निस्सय आजावगोन। बेखौ लानानैनो दिनैनि डिस्ट्रिक्ट कमिटिखौहाय जोङो दाफुंनाय जाबाय आरो। नोंथाङा दि दुवार ओनसोल रायजो बिनाय जादों, बे रायजोआ बबेनिफ्राय लाना बबेसिम? औ, बे दुवार ओनसोल रायजोनि जे जोंनि हिस्ट्रि बेकग्राउन्ड दङ, जों आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों जे दुवार ओनसोल एलेखाया जों जे बे एलेखायाव जे जोङो रायजो जानानै दङ, बियो एक्सुवेलि दुवार ओनसोल एलेखानिसो हा बा जों बे दुवार ओनसोलनि बासिन्दाफोर। बे एलेखाया जाहैबाय नोङो बेंगल तिस्तानिफ्राय स्टार्ट जायो, ओमफ्राय नोङो सदिया फ्रन्टियार ट्रेकसिम आरो बेहाय नोङो 18था दुवार दं। बेंगलनि संकस दैनि हरैहाय पश्चिमी दुवार होनो, ओरै माने सानजा दुवार, सोनाब दुवार, सानजा दुवार। बे दुवारफोरखौ लाजोबनानै जोङो फ्रन्टियार ट्रेक माने मा होनो सदियासिम हौरैहायबो आरो दंबावो जे माखासे लेखाया जोंनि सारिदुवार, बालिपारा, बियो तिब्बत दुवार्सआव गोग्लैयो। बेखौ लाजोबनानै जोङो जे जोंनि आइडेन्टिटि, जोंनि जे जारिमिनारि जे जोंनि जे रायजो जानायफोरनि हिस्ट्रि बेकग्राउन्ड, बेफोर गासिबो डिस्टिंक्ट भाबै लिरनाय दङ। बियो नोंथांमोना नायनो हागोन। 1865निफ्राय बे लेखाखौहाय 1864आव भुटाना ब्रिटिशफोरजों जेननानै बे एलेखाखौ मथा मथि 83 स्कुवेर किल'मिटार गुवार आरो बे एलेखाया, बे एलेखाखौ भारतनो ब्रिटिश रिजिमनि टाइमाव सामिल खालामना होदों। फैयै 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 फैनानै बियो नोङो 1947सिम बे लेखाखौहाय ब्रिटिशफ्रानो सालायबोयो। आरो बेनि उनावहाय नोंथांमोना मिथिगोन, 1949आवहाय मोनसे मार्जार एग्रिमेन्ट जादों। भारत स्वाधीन जाखांनायनि उनाव माने 1949आव गते भारतनि जेसेबां राजाफोर दंमोन आरो प्रिन्सलि स्टेटफोर दंमोन, बेखौ मार्जार खालामदों। दा जोंनिबो बेवहाय डुवार्स एलेखाया 1949आव मोनसे मार्जार एग्रिमेन्ट जादों भारत सरकारजों। दा जोंना खाफाला गाज्रि, जोंनिफ्राय रावबो प्रतिनिधि गैयामोन बा जोङो बेवहाय नोङो बे एलेखानि जायफोर माने साक्सेसरफोर दं, रावबो डिमान्ड खालामाखै। नोङो 1949आवहाय कुचबिहार नोङो मार्जार जादों, 1949आवहाय त्रिपुरा मार्जार जादों, प्रिन्सलि स्टेट। नोङो मनिपुरबो बेबो राजाबो सामिल जादों। बिदिनो भारतनि गोबां राजाफ्रा 1949आव सामिल जादों। थार माने कुचबिहार मार्जार जादों मोनसे 1949आव। नैबे सिनसुला ट्रिटियाबो नोंनि फैयै फैयै मोनसे टाइमाव 1949आव मार्जार जादों। होमब्ला बे एलेखाया मालाबाबो कुचबिहार बा कामतापुरनि डाइनेस्टिनि सिङाव गैया। जोंनिसो नैबे एलेखानि मानसिफ्रा, ट्राइबेलफोर थाग्रा बे एलेखानि मानसिफ्रा जोङो प्रतिनिधि जोंनिफ्राय रावबो ओंखारैखाय बे जिनिसखौ भारत सरकार भुटान सरकारजों सामिल खालामलायबाय थाबोदों। बियो खनसेल' नङा, दिनैनि डेटआवहाय खनब्रै एग्रिमेन्ट जाबाय। फार्स्ट एग्रिमेन्ट नोङो ट्रिटि एग्रिमेन्टआ जादों 1865। बिनि उनाव जादों 1910आव, बेखौ होनो पुनाखा एग्रिमेन्ट। बिनि उनाव जादों 1949 मार्जार। बिनि उनाव 2007आव जादों प्रणब मुखार्जि प्लास भुटान राजा जेगमि वांसुक। दा बे एलेखा जोंनि अरायबो साधिनखा, नाहि बे आसामाव, नाहि बेंगलाव, नाहि कुचबिहार डाइनेस्टि, रावनिबो आन्दाराव गैया। नाथाय जोंनि मानसिफ्रासो बे एलेखाखौ बिना लानो रोङाखै आरो जायनि जुनै जोङो बे जारिमिनारि इनक्लुसिभ जे मोनसे सैथोथा दङ, बे जे लामाजों थांब्ला जोङो निस्सय जोङो जारिमिनारि जोङो मुभमेन्ट खालामनानै जों बे आलादा रायजोखौ गठन खालामनो हागोन आरो। नोंथांमोननि माबाया राजखान्थियारि सोमोन्दो जालायनो थागोन नामा? राजखान्थियारि जोंथ' दा जोंहा लोब्बा गैया। जोङो सानदों जेन' जोंनि बे जायफोर जाथिय' जोंनि दल संगठन दङ, लोगोसे राजनितिकफोर दङ, जोंनि जेरेखम बिपिएफ, इउपिपिएल, बिभिन्न आरो लकेल जि राजनितिकफोर दङ, बेफोरो जुदि जोंखौहाय जुदि सहाय खालामोब्ला जोंहा राजनितिक दल खुलिनांगौनि दरखारानो गैया। जोङो लास्ट मुभमेन्टसिम नायगोन बिथांमोना मा जोंनि जुनै फेभाराव लायो। जुदि बिथांमोना जुदि गनायाबा निस्सय परबर्ति टाइमाव सिन्था सरसा खालामनांगोन आरो। आसामजों गावनो नागिरनायनि मेन जाहोना आसामा जे नोंथांमोनखौ नायाखै? आसामनिफ्राय गावनो नागिरनायाथ' जाहोना नोंथांमोना बुंनो थाङोब्ला बे गोबाव समाय लागोन। बयबो मिन्थिगौ जे ट्राइबेलफोरनि सायाव बे ब्राह्मन एसामिसफ्रा गोदोनिफ्रायनो जोंखौ नासयबोनाय, सोबख'नाय, गादबनाय, बेफोरखौ मिन्थिगौ। आरो लोगोसे नोंथांमोना दा बिटिआर, बिटिसिनि खोथाखौनो नायदो जे जों मोनखानाय जिनिसफोरखौ गासिबो नोङो लानानै थांफिनजोब्बाय, बा एलके एडभानि बाजपेयिनि टाइमाव बिजेपि सरकारा जे ट्राइबेलफोरखौ अननानै रैखा खबस होनानै मोनसे मर्जादा सहकारे जोंनो सिक्स सिडुलखौ मोनसे एमेन्डमेन्ट खालामना होदोंमोन, दा बेफोर गासिबो गैला। बुंनो थाङोब्ला नामल'सै, गासिबो लानानै थांफिनजोब्बाय आरो दानि सरकारा। दा जोङो दा नुबाय भबिसतआव बे एलेखानि मानसिफोरनि अबस्थाया दा जि दङ बिनि दुइ गुन गाज्रि जाहैगोन। ओंखायनो जोङो बे समाय थासेयावनो भारत हादोराबो दा गोदान गोदान रायजो दानायनि प्रसेस खालामगासिनो दङ। बे टाइमाव जुदि जों बिग'ना लानो रोङाब्ला जोंनि बे सिक्स सिडुल एलेखा बिटिसिनि भबिसतआ बिराद अन्धकार आरो जायनि जुनै जोङो माने जेरैखियालाबो आलादा रायजोखौ नांगौ। बे ब्राह्मनफोरनि बा खारै जाग्राफोरनि सिङाव जों थानो गोसो गैला आरो। नोंथांमोना जे बे गुवार ओनसोल बिदों आरो बेराफारसे बनसर बिदों, बे नोंथांमोननि बिनाया एसे मिलाय ज' खामानि मावगोन बिदि माबा सम्भव? दा बेखौनो जोङो आगोलनि क्लिपफोरखौ नोंथांमोना नायोब्ला नुगोन जे जोङो अराय माने बिसोरखौ खावलायबाय थादोंमोन जे मोनसे नमेनक्लेसारनि बा रायजो बिनायनि जुनै मोनसे मा होनो कनभेनसन सावरायनाया मोजां, जे जोंनि अपिनियनफोरखौबो खोनासंनांगोन, नोंसिनिखौबो जों खोनासंगोन, ज' सावरायलायनांगौ, मबे लामाजों थांब्ला जोङो साक्सेस जागोन। मानोना खेला नङा, बड'लेण्ड स्टेट डिमान्डआ खनथाम रेजेक्ट जाबाय, बिएसि, बिटिसि, बिटिआर, होमब्लाबो जों मोना। आरो बे मोनथामबो काउन्सिलसो। जों सिगांनिफ्राय होनबाय थादों जोंनि स्टेटासा गोजौआव थांनांगौमोन, इउनियन टेरिटरि नङाब्ला फुल फ्लेजेड स्टेट खनथाम एग्रिमेन्टआव। खिन्थु जोंनि स्टेटासा गोजौआव थाङा मारैनो बावसो माइ मारा मारा होनाय बादि जोंखौ थगाय थगाय बे मोनसे काउन्सिल स्टेटासावनो दोनगासिनो। होमब्लालाय जोङो सानदों निस्सय माबा मोनसे भुल दङ। गुबुननि नोङो डिस्ट्रिक्टनिफ्रायनो इउनियन टेरिटरि जायो, स्टेट जायो, गुबुन गुबुन साइडजों। दा बेफोरखौ जों सालिजारि खालामना नायजोब्बाय आरो जायनि जुनै कनभेनसन जानांगौ जों खावलायबाय थादोंमोन जे मोनसे सावरायलायनांगौ, जे गोबां जोंहा खहा जाबाय, हाजार हाजार नोङो 5-6 हाजारनि मानसि बारा थैबाय, नाना रखम घटना जाबाय। दा जोङो मोजाङै जेन' बेबादि भुल जाया, बेबादि लामाजों थांनांसिगोन। रायजोआबो नांगौ आरो जोंनो जेरैखियालाबो माने थाब साक्सेस जानांगौ आरोखि, बिराद गोबावसै। लोगोसे आं मोनसे खोथा गोसोखांबावबाय, दाखालि जन इंथि खाथार सार फैदोंमोन। बिथाङा होनदों आर्टिकेल 3 ओमफ्राय सिक्स सिडुल एलेखा, बेखौहाय जोंनि मानसिफ्रा बुजिदोंना बुजियाखिसै। जुदि जोङो बड'लेण्ड स्टेटखौ बड'लेण्ड स्टेटनि नामै जोङो आगयबाय थायोब्ला जोंनि मोनखानाय बिटिसि, बिटिआरखौ जोङो डिनाउन्स खालामनाय जायो। थार माने नोंथांमोना सानगोन नामा बिटिआर, बिटिसि, बड'लेण्ड स्टेट बिदि फैगोन नामा जोंनि नामा रायजो मोनोबा? बिदिथ' फैया, नोंनि जागोन बड'लेण्ड स्टेटसो। होमब्ला नोंनि बिटिसि, बिटिआरा गासिबो डिनाउन्स जाजोब्बाय। मोनसे जाथि कमिउनिटिनि नामैथ' नोङो डाबल स्टेटास, ट्रिपल स्टेटास मोना। होमब्ला नोंनि आर्टिकेल 3 मथे रायजोआनो जाबाय दे। जायोब्ला नोंनि काउन्सिला मोनसेबो स्टेटासानो थाला। समस्ति निर्धारन, ट्राइबेलफोरनि रिजार्भेसन, नोङो सिट खालामनाय, नोङो एमएलए नि रिजार्भेसन, एमसिएलए नि रिजार्भेसन, बे मोनसेबो थाला। होमब्ला इन जेनेरेल जाहैबाय। जायनि जुनै जोङो होनदों दुवार ओनसोल नामै जुदि बिनो थाङोबा नोंनि सिक्स सिडुल एलेखाबो थायो, बिटिआरबो थायो, बिटिसिबो थायो। मानोना बेवहाय गोबां सेक्रिफाइस मुंख्लंफोरनि। माने दामावसो जोङो बे जिनिसफोरखौ मोनदों। जुदि नोङो आर्टिकेल 3आव ट्राइबेलनि रैखा खबसनि बाथ्रानो गैयाब्ला होमब्लाथ' जोंनि अबस्थाया 349निफ्राय 3 गुन जागोन। जायनि जुनै जों बेखौनो होनदों, रायलायनांगौ दं, सावरायनांगौ जे जोंनि मोनखानाय जिनिस सेफगार्ड बुलेट प्रुफ बादि हा फानलाय बायलाय हायै बेफोरो जुदि रैखा खबस होफिननो हायोब्ला जोङो रायजो मोननायजों लोगोसे आरो जुदि बड'लेण्डखौनो जोङो कन्टिनिउ खालामोब्ला बे अट'मेटिक डिनाउन्स, बे गैला। जाथिनि नामैथ' नोङो स्टेट मोना, नोङो बै समस्ति रिजार्भेसनफ्राबो थाला, बे इनजेनेरेलसो जाहैनोसै। नोंसोरा रायजो मोनखाबाय, बेखौलाय मानो नांबावगौ? बे अट'मेटिक डिनाउन्स। जायनि जुनै जन इंथि खाथार सारा होनदों जे आर्टिकेल 3आव ट्राइबेलफोरनि रैखा खबसनि खुनु बाथ्रा गैया। ओंखायनो बियो होनदों, सिक्स सिडुल एलेखाबो थानांगौ, रायजोआबो नांगौ। थारमाने नोंथांमोनखौ आं मोनसे जिनिस खोन्थानोसै। 1952आव जइन्ट खासि गार', जयन्तिया गार' खासि हिल्स बिसोरो अट'नमास मोनदों, सिक्स सिडुल। संबिधानफोरखौ फरायनो हागोन नोंथांमोना, नायनो हागोन। फैयै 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 फैनानै 1970आव बिसोरो नामाकरणखौ सोलायदों। ज' जानानै काउन्सिल मोनथामजों बिसोरो दोनदों मेघालय। ओमफ्राय बिसोरो अट'नमास स्टेट लाखांनानै 2 बोसोरनि उनाव बिसोरो फुल फ्लेजेड स्टेटखौ मोनदों। आरो थारमाने मेघालयखौ मानो लानांखो? मेघालय लानाय लोगो लोगो नोंनि सिक्स सिडुल मोनथामबो नोंने सिकिउर थाफिनबाय। जुदि जाथि गथ' जयन्तिया खासि गार'नि नामै बियोब्ला स्टेटबो जाया आरो बै अट'मेटिक डिनाउन्स जाहैजोब्बाय। जायनि जुनै बिसोरो नामाकरणखौ सोलायनानै ज' रायलायनानै काउन्सिल मोनथामजों बिसोरो बिदों मेघालय। मेघालयनि मानिया जाहैबाय नोङो बादलंखि रायजो, जोमैनि रायजो, स्काइलेण्ड। बेखौ आं दाखालिबो प्रसार खालामदों। थिग मनिपुरनाबो सेम। मनिपुर स्टेट जानायनि सिगां उख्रुल हो, तामिनलां बेफोर अट'नमास गोजामोन काउन्सिल। बिसोरो ज' मिलायनानै काउन्सिलफ्रा मा खालामबाय? मोनसे मनिपुरनि नामै प्रजेक्ट खालामबाय। दाना काउन्सिलाबो थाबाय सेफ, ओमफ्राय बिसोरो रायजोबो मोनबाय। दा बे रोखोम आरोखि। जों ओंखायनो होनदों, दुवार ओनसोल रायजो बियोब्ला जोंनि सिक्स सिडुला थायो, बिटिआर बिटिसि जिखि दङ जों बे थायो। जोंना डाबल एडमिनिस्ट्रेसन मोननो थांगासिनो दङ, मोनसेया नोङो काउन्सिलनि, मोनसेया फुल फ्लेजेड स्टेटनि दुवार ओनसोलनि। जायनि जुनै जोङो बर'फोरखौ होनगासिनो दङ, बुजिनांगौ दं, अनेक खोथा दङ। ओंखायनो बिसोरो थांनाय बारावथ' रायलायाखिसै, रायलाया मारैनो बिसोरो बनसु दानानै गोदान लामाजों थांबाय। खिन्थु जोंथ' नुहरथारबाय जे बड'लेण्ड स्टेटआथ' जाला जाया मोनसे जाथि कमिउनिटिनि मुङै। जायनि जुनैनो जोङो नैबे दुवार ओनसोलखौ जन्म होनानै दा प्रत्येक जाथि कमिउनिटिखौ ज' ज' लानानै जों आवगायनो सानदों आरो जोङो 100% जोङो रायजोखौ जेरैखियाव मोनगोन आरो। धन्यबाद।